आफादगिरिखौ लानानै गुबुन गुबुन दालाय आफादनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंहा बेवहाय दङ मुम्बाइ बर' एस'सिएशननि मानगोनां बारग' आफादगिरि बिथां वीरेन्द्रनाथ स्वर्गियारि आरो लोगोसेनो बिभागनि माइनाव आफाद आरो गागि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बेवहाय नुजाथिफैनो हाफैदों गुबुन गुबुन गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन दा बे बाथौ थानसालिनि दरखंखौ बेखेवनाय आवगायनो जोंहा बेखेवगिरि बिथांखौ आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय खावलायबाय। दायो आं बिथांखौ हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय खावलायबाय। बिथाङा गाहाय दरखं बाथौ थानसालिनि दरखंखौ बेखेवनानै होनायनि सिगांनो फंनैसो बिबुंथि लाखिगोन बेखायनो आं बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। मानगोनां गेदेर बिया दुलाराय बाथौ गौथुमनि नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि बे गोथार हाबाफारियाव नुजाथिनो हानाय बिया आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन बानजाय आफादनि आफादगिरि मानाव गेदेर राजेन बसुमतारी नेहाथारि उत्पल बर' नोंथां बे गोथार हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय आंनि असे बिदा मानाव गेदेर वीरेन्द्रनाथ स्वर्गियारि बम्बाइ एस'सिएशननि दैदेनगिरि मानाव गेदेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि निरोदा रामसियारि नोंथां मेराघाट बिया दुलाराय बाथौ गौथुमनिनो माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन लाइमोन आफादनि बिबानगिरि नोंथांमोन बे थानसालिनि गोथारि आसारि गासै बावगिरि दौरि आफामोन बे ओनसोलनि बाथौ सिबियारि गासै रायजो राजा नोंथांमोन आं इनायनो गोजोननाय मोनदों नोंथांमोना दिनै जि आंनि नाजानाय आरो बे ओनसोलनि रायजोनि नाजानायाव बे गोथार बाथौ थानसालिया बे गोथार बाथौ आफादा 2002 मायथाइनि 20 आगस्टआव दाफुंजादोंमोन। दिनै फैयै फैयै बेनि 25 बोसोर आगान होबाय आरो बे 25 बोसोरनि बे गोलाव जारिमिनाव नोंथांमोना जि मावबोबाय जि मोनबोबाय बेखिनिखौ लानानै दिनै नोंथांमोना जि गोग्गानानै दिनैहाय जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो सानदों बेनि थाखायबो आं इनायनो गोजोननाय मोनदों। बावहाय नोंथांमोननि सेराव आं बुंथारनांगोन जे बे आफादखौ दाफुंनायाव जोंजों बा आंखौ थुलुंगा होदोंमोन बै समाव मानाव गेदेर रुंसारि रमाकान्त बसुमतारी मानाव गेदेर रुंसारि बाबुल स्वर्गियारि मानाव गेदेर रुंसारि जोंहा देवेन्द्रनाथ गेदेर सुरेन रामसियारि बिथां बेनि अनगायैबो गोबां बिबानगिरिफोरा बावहाय मावनानै गावसोरनि श्रमदान होनानै रां थाखा फैसा होनानै बे आफादखौ खुंफुंनायाव बा बे गौथुमखौ खुंफुंनायाव बिथांमोना गोबां मदद खालामदोंमोन आरो बिथांमोननि बे मददजोंनो दिनै 25 बोसोरनि उनाव जों बेबायदि गिदिर थानसालि मोनसे मोननो हादों आरो नोंथांमोना दिनै रुफाथि मायथाइ फालिनो हादों। बावहाय निस्सयकै बुंनांगोन मानाव गेदेर मनेश्वर ब्रह्म बिथाङाबो 5 लाख रां होदोंमोन। बेनि अनगायैबो उननि समाव अनसुमि खुंगुर बर' बिथां बाथौसालिखौ लुफुंनायाव इनायनो मदद होदोंमोन। दिनैनि बे
बे गोथार रुफाथि सानाव आं बिथांमोननि मुंखौ खारिनो मोननानै इनायनो गोजोननाय मोन्दों। जायानो जाया मानो जों दिनै बे बाथौसालिखौ जोङो आवगायनानै लांनो गोनां जायोब्ला बा बर' हारिनि गेजेराव जोङो दिन्थिनो गोनां जायोब्ला बा दिन्थिफुंनो गोनां जायोब्ला जोङो बावहाय जोङो मावसोमनाय आबै आफादनि मावथि बिथांमोना बिबान होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम खर' गंग्लायै आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो साबायखर बावनायखौ आं बावहरो। लोगोसे गोसो मोदोम होनानै बे फोरबोखौ खुंफुङो। बेनि थाखाय बयनिसिमबो खावलायनानै आफा इसोरनि सेराव आं बोर बिनानै गासैनिबो थाखाय मोजां हामलायनानै थानसालिनि गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवगिरि बिथाङा सुंथाब बिबुंथिनि गेजेरजों मोजाङैनो मोजां बेखेवनानै होबाय। बेनि थाखाय रायजो आफादनि जानानै